काजलगांव म्युनिसिपालिटी बर्डनि सिङाव थानाय नैबे गोजोनपुरी एरिया 4 नम्बर वार्ड बेनि थाखाय बे रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव बाथ्रा बेवहाय लगभग माने 1300 मिटार जे लामा पाका लामा जों दिनैहाय गायसननाय जादों खुन्थिया गायसननाय जादों आसामनि मुख्यमन्त्रि पकिकरन मोनसे आसनिनि गेजेरजों बे म्युनिसिपालिटिनि सिङावहाय जों 7 कोटी टाका मोनबोदोंमोन आरो बेनिनो पार्ट हिसाबै नैबे गोजोनपुरी गामियाव संगनपुरी गामियाव बेबायदिनो मोनब्रै मोनबासो स्किमा जों दिनै शुभारम्भ खालामदों आरो खोब गोजोनथाव बाथ्रा गोबाव सम बे लामाया जायाखैमोन दिनै मोननो हाबाय आरो बे लामा जानायाव निश्चय जोंनि बे जिहेतु टाउन एरिया गोलैयो म्युनिसिपालिटि एरिया गोलैयो बङाइगावजों नांजाबनाय थांलाय फैलाय लामाया जोंनि थाखाय खोब गोनांथार बे लामाया पाकाब्लाबो बायजोब्बायमोन नाथाय जों बेखौ गोदानै दिनै बानायनायनि खाबु मोनबाय बे जोंनि थाखाय खोब मोजां आरो गोजोनपुरी गामिया थांलाय फैलायनि थाखाय दा मोजां मोनसे राहा दा मोननो थांगासिनो दं आरो बेखौ जों मोनसिगोन दा नोंथाङा बङाइगाव रिफाइनारि पेट्रलियाम लिमिटेडखौ लानानै पार्लियामेन्टआव मोनसे अभियोग खालामदोंमोन सार बेयो दा माबोरै जानांगौ बेयो बङाइगाव रिफाइनारिया आइअसिएलनि आन्दारावहाय बेनि एक्सपेनसननि मोनसे प्रक्रिया जों रायज्लायबाय थादोंमोन आरो बे एक्सपेनसननि जि रायज्लायनाय हाबाफारि बे जागासिनो दङ कम्पानिया आइअसिएलआ जोंनाव हा बिदों 1000 बिगा बेनि गेजेराव जोङो 532 बिगाखौ होनो हाबाय आरो बेनिनो माखासेखौ दा प्रक्रिया सोलिगासिनो दङ आरो बेखौ जों मिजिंथिदों नैबे माने कयेक मासनि गेजेराव बेनि थाखायथ' जों मोजां खबर मोनोबा बे आइअसिएल एक्सपेनसननि खामानिया जागोन आरो बिनि जगाजगा दाबो दंबाय थायो जों मानोना आसामनि चिफ मिनिस्टार बिथांजों आरो जोंनि पेट्रलियाम मिनिस्टार रामेश्वर तेली आरो इउनियन मिनिस्टार बे पेट्रलियाम मिनिस्ट्रिजों जगाजग खालामबाय थानाय जादों आरो जों आसा थिदों जे बेयो एक्सपेनसना जायोबा आगोलाव 2.5 मोन दा 5 मेट्रिक टन मिलियन माने 1000 मिलियन बे मोनसे एक्सपेनसना जासिगोन दा जोंनि चिरां हिसाबै जों मोननै गिदिर गिदिर कम्पानि दा जों मोननो थांगासिनो दं मोनसे नैबे एक्सपेनसना जायोबा बेखौ जों मोननो हाबाय आरो मोनसे अलरेडि जाखाबाय एसपिसिएल हिन्दुस्तान पेट्रलियाम कर्परेसन लिमिटेड दाख्लै खामारदङायाव जितु जोंनि मानगोनां रामेश्वर तेली बिथाङा स्टेट मिनिस्टार पेट्रलियाम मन्त्रि बिथाङा फैनानै गायसनफैबाय दा बे मोननैबो कम्पानिया जायोबा जोंनि बिटिआर ओनसोलनि थाखाय मोनसे रांखान्थि जौगानायाव मानसिफ्रा खामानिनि मोनसे राहा मोनगोन खाबु मोनगोन आरो बेखौ जों बयबो हास्थायदों आरो बे मोनसे बिटिआर एकर्डनिनो मोनसे एजेन्डा आरो एकर्डनि गेजेरजों बेबायदि कम्पानिया फैगोन दिनै माने बेवहाय जोंनि ओनसोलाव मोनसे सान्थि फैबाय बयबो बेवहाय खामानि मावनो गोसो जादों दा बेखौनो जों बरायनानै दिनै बे हाबाफारिया जागासिनो दङ आरो बे जोंनि बिटिआर ओनसोलनि थाखाय खोब गोजोनथाव खौरां बेवहाय डाइरेक्ट इनडाइरेक्ट माखासे खाबु थायो सिदा सिदिया जाबाय मा बेवहाय माखासे साख्रि मोनगोन फिसायानो जा गिदिरानो जा माखासे प्रक्रिया दं बेनि थाखाय जों प्रिपारेसन खालामनांगोन इनडाइरेक्टआ जाबाय मा जेब्लानो बे इन्डास्ट्रिया जागोन लामाफ्रा मोजां जागोन आरो लोगोसे बेवहाय लामा सामा जानाय लोगो लोगोनो बेवहाय दखान सखान जागोन टायार दखान जानानै मानसिफ्रा होनानै जानो हागोन बबेबा मोनसे धाबा होनानै जानो हागोन बे एनसिलारि जि माखासे दखानफोर होनो हानायनि माखासे खाबु बाय थागोन खारन बेवहाय लेबारफोर फैगोन बाहेरानिफ्राय मानसि फैगोन ड्राइभारफोर फैगोन बे गासै मानसिफ्रा फैनाय लोगो लोगो बिसोरनि जानाय लोंनाय थानाय गासैबोथ' नांगोन गारि फाहामनायनि थाखाय बा गेरेज नांगोन बे गासैबो जिनिसा सरजाबो दा बेवहाय जोंनि मानसिफ्रा गेरेज खालामनो हानाय मानसिफ्रा गेरेज खालामनो हागोन नङा होमबा सोरबा दाबा होगोन सोरबा हटेल होनानै जागोन बेबायदिसो जोंनि रांखान्थि अबस्थाया जौगालाङो आरो गासैबोथ' साख्रि मोनजोबनाय नङा दा साफा सानैया जोंनाव मोनगोन जायफ्रा मोननो जग्य दं बिथांमोना मोनगोन जायहा खामानि मावनानै जानायनि खाबु दङ बिसोर खाबुखौ मोनगोन बेफोरबो जोंनि थाखाय खोब मोजां गेलेमफु थांनाय रेल लामाबो खोनानो मोनदों ओमफ्राय राजा लामाबो माब्लासिमाव जानायनि बेवहाय मोननै लामाया दा आरम्भ जाबाय रेल लामायाबो बे माने बेनि सेंसनाबो जाबाय अलरेडि पजिसन लाखाजोब्बाय खालि कनस्ट्राक्सननिसो बाखि बे गोनो गोथो जेबो गैया क'क्राझारनिफ्राय गेलेमफुसिम रेल लामाया दा जानायनि लामायाव लोगोसे सामथाइबारिनिफ्राय गेलेमफुसिम जे नेसनेल हाइवे बेबो आरम्भ जासिगोन बेनि गासै जे अफिसियेल जि न' बानायनांगौ दं खामानि दं उदालगुरि नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे रेगां दख'ना गलायाव लफाय एफएनएफ महर ब्रेन्ड बिबार ब्रेन्ड आर'नाइ ब्रेन्ड जुरिफान माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना आर'नाइ ब्लाउस फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।